थेंक इउ सोबा दिनैनि थाइजौनि भिडिअ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना दासान्दि मोजाङै दङ आरो थाइजौखौ दा लुबै जानो आरो लुबैबा मोनजानाय नङा बेखिनिखौ आं जानो नागिरदों दा मोनजाफेराखै एबार बोसोराव दिनै जानो नागिरदों आं लाखिसाबाय पुरा होबाय हानाया थाइजौ हाना गोलोमजोब्बाय गावफ्रालायदो नै नोंथांमोनाबो जानोबा सोरबाफोरलाय ओइ बिफांखौ दिन्थिनो जानोबा थाइजौ जानोबा Mama, kayu China. Mama ăn chưa? Kayu China 한탕 자이잖아 픽한다. 안타 들어. kayu tesya nunggu nih. Tahu kah kan cigarit itu nggak punya. Iya, sama mana? Saya ada kayu wit lah kalau saya jadi sana. Jadi sini. Sana sudah kayu. Ini satu vitamin dia, asal kami lagi. Jadi vitamin kita nahe. Ikut dia nah. 보리물 잠깐만 밥 고름고름 사발하게 호감 니만 코도 냐? 냥굿? 어이나? 짜닌 고래
Gede?